सालबारि ओनसोलाव बयजोंबो मिथिजाग्रा सासे समाज सिबियारि सेन्ट जेभियार इंलिश स्कुलनि बिगोमा नवीन गयारी बिथाङा 21 नं सालबारि बियाबनि ओनसोलाव गोग्लैनाय गोबां रायजो राजाफोरखौ हारि माहारि फाराग लायालासिनो सुखु दुखुनि समाव एबा दैबानानि समावबो गोबां खौरां लानानै मदद होबोदों। आरो बेफोरबादिनो दिनैबो खौरां लानायजों लोगोसे क'क्राझार, नरसिंबारि, एलेंबारि बायदि बायदि दाब दाब जायगायाव रायजो राजाफोरनो गावनि रां खरसा खालामनानै जाग्रा मुवा बेसादफोर बायदि बायदि राननानै होदों। आरो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि फैगौ समफोराव गावनि हानायमानि रायजो राजाफोरनो मदद खालामलांबाय थागोन होननानै फोरमायथियो। नोंथांमोननि एसएम निउज बर' खौरांनिसिम आंनिसिम रोजा रोजा हामलायनाय थाबाय आरो नोंथांमोननि बे एसएम निउज आरो बर' खौरां नायगिरि रायजो राजानिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। बेखिनियावनो आं बेखौनो बुंनो सानो, आं दिनै सासे गंसे स्कुलनि मालिक दैदेनगिरि थ' आङो समाजजों थानानै जोबोर गोजोननाय मोनो। समाजनि खामानि मावनानै सोरनिबा दुखु सुखु बेयाव बाहागो लाफानानै आं गावखौनो जोबोर गोजोननाय मोनो। थ' बेबायदिनो आङो दिनै बिनि असिला लानानै दिनै इदनि मुङाव आङो बे कुट्रिजार गामियाव, कुट्रिजार एरेंबारि गामियाव आङो मोननैसो जाग्रा खम बिबांनि जाग्रा बेसाद होफैदोङो। थ' बेखौ लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो आंनि आखाइजोंनो होनो मोननानै गोजोननायखौ आङो जोबोद मोजां मोनबाय। नोंथांखौ जोङो गोबां नुनो मोनो, बिदिनो समाज सिबियारि हिसाबै जों मिथिनो मोनो, नाथाय गोबां बिदिनो सुखु दुखु खबर लायो। नोंथाङा मा फोरमायगोन? थ' आङो बेखौनो बुंबाय दहायनो, आङो माने समाजजों थाफानानै गोजोननाय मोनो आरो भबिष्यतावबो बेबायदि थागोन आरो बयखौबो हेफाजाब होनानै आं गोजोननाय मोनो आरो। थांनाय दै बानायावबो गोबां रायजो राजाफोरा भुगिनांदों, बेयावबो नोंथाङा माबा मोनसे खौरांफोर लादेरबावदों नामा? निस्सय आं लाफैदों। आंनि लोगो माखायाबो दङ, बिथांमोनानो आंनि लोगो गोजा। बिथांमोनखौ लानानै आङो बे एरियायावबो बेरायफैदोंमोन। बे एरियायाव रेलि केम्पआव थानांगौबो जादोंमोन। थ' आं खबर लाफैदोंमोन आरो ओमफ्राय मोननैसो मुवा बेसाद बेफोर सानैसो बांसिन होलांनाय जादोंमोन आरो। नोंथाङा बे सहायखिनिखौ नोंथांनि रांजोंनो होफैदों नामा होनना फोरमायगोन नामा? निस्सय आङो आंनि रांजोंनो होफैदों। आंनि जिखिनि आखाइयाव दं बेखिनि थाखाजोंनो आं होफैदों। आङो पलिटिकेलनि असिला लानानै दिनै बेखिनि मालखौ रानाखै। थ' आङो मानसिनि गोजोननाय लुबैनानै, मानसिजों सोलिनो लुबैनानै, मानसिजों अनलायनो लुबैनानै, बयजोंबो अनलायनानै थानो लुबैनानैसो आङो दिनै बेखिनि मालखौ बेसादफोरखौ होफैनाय जादों आरो। बे सालबारि बियाबनि सिङाव गोबां बिदिनो जेंना जेंसि जायो, दैबानाजों बायदिसिना। फैबाय थानाय समफोरावबो नोंथाङा माबा मोनसे बिदि हेफाजाब होगोन नामा रायजोफोरखौ? निस्सय होगोन। आं थांना थासान्दि आंनाव जिखिनि केपासिटि दं बे केपासिटि हिसाबै आङो सम सम गिदिंगोन आरो सिगांबो गिदिंबाय थाखायो। बे जायगायावल' नङा, आङो गुबुन गुबुन जायगायावबो बेरायो आरो जायखिजाया गोरिब मानसिनोनो आङो माबा मोनसे नङा माबा मोनसे मुवा बेसाद होयो। अननायानो आंनिया बांद्राय बुंबाबो गाज्रि जानाय नङा। কাজের কাম করে ভাল মানুহ। এই আমার ঈদের নামত কি স্কুল সেন্ট জেভিয়ার স্কুলৰ মালিক। এই আমাৰ ঈদৰ কাৰণে কিবা মিঠাই চিঠাই নাৰিকল চাৰিকল আনি আমাক ৰাইজৰ গৰীব মানুহৰ কাৰণে দি সহায় কৰিছে। এইটো পাই কেনে লাগিছে? এইটো পাই আমাৰ ভালেই আনন্দ লাগছে। কিছুমান ধৰক এনেকুৱা গৰীব দুখীয়া মানুহ আছে, ঈদৰ নামত কিবা এটা বস্তু নাই, মিঠাই আনিব নোৱাৰে, সেইগিলা মানুহক আৰু সি নিজে হাতে বিতৰণ কৰি দিছে। নবীন গোয়ের হিসেবে আপনার লোক ধরি থাকে নাকি? আমার সৰুৰ পৰাই তেনে আমাৰ এইটো স্কুলতে পশ্চিম কুটিজাৰ স্কুলত তেতিয়াৰ পৰাই চিনা জানা, একেলগত আমি চলা ফিৰা কৰোঁ। মানুহটো সমাজৰ কাম খুব কৰে।